दिनै जोंनि जारिमिनखौ जुदि मालायनिसो होनना बुङोब्ला जोंहा अस्तित्व गैया जायोब्ला दिनै बर' जाथिया जिबन थालाब्ला अब्ला जोंहा आलाय सिलाय जागोन। गाबोन कलिताफ्रा बे जायगाया जोंनिसो, नैबे बिटिसिआबो हाया जोंनिसो, कलिताफोरसो रायजोमोन बे होनना बुंब्ला जों मा बुंनो? जोंखौ सोर होखारगोन? ओरैनो दाबो बुंगासिनो दं, सोर जोंखौ बुंबाय थायो जे बर'फ्रा तिबेतनिफ्राय होखारजानानै फैनाय, अबा बिमानिफ्राय होखारजानानै फैनाय होनबाय थायो। जेबो फालिनोबो रोङा नालाय जोंनि बर' हारियाहाय फालिनो रोङा मुंख्लं जोहोलावफोरखौ, गोदोनि जारिमिन जोंनि बिर जोहोलावफोरखौ जों फालिबोनो रोङाखै। दा बेसेबां मायथाइयाव उजिया, बेसेबां सनाव उजिया जोंनाव बेबोथ' गैया। दा गोदो समावथ' लिरगिरि गैयामोन दे, लिरगिरि गैया। दा सोरबा दस्रा लिरगिरियाहाय गुबुन हारिनि लिरगिरिफ्रा लिरनानै गालांदों आरो जारिमिनावनो सैथो सैथो लिरनाय, रोखा रोखा लिरनाय दंजोबो, नङा होमबा? दा बेफोरखौ जों साननानै नायोब्ला दा नैबे दानि थासारिजों, दानि सिटुवेसन जे कलिताफोरनो ट्राइबजातिसफोरखौ होनाय आरो आलिमेसफोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय। हेल' रायजो राजा नोंथांखौहाय आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोना थामनेलाव नायना मोनथिखाबाय जानो हागौ। दा गिबियावनो आं नैबे फंसे बाथ्राखौ बुंग्रोगोन, नोंथांमोना बे भिडिअ'खौ वान साइडजों नायनो नाङा। आं बे भिडिअ'आवहाय रावखौबो सोंखारिया, आं बे भिडिअ'आवहाय निउट्रेलै बुंगोन। दा सोरबा जुदि वान साइडै जुदि नायदोंबा बे आंनि भिडिअ'खौ नायनो नाङा आरोखि नोंथांमोन। दा थारैनो नोंथांमोन जे दाख्लै बावैसो जानानै थांनाय जोंनि बिटिसि बुटगेटआव एप्रिलावहाय जे जानानै थांबाय, दा बेवहाय मोनसे जोंनि बिटिआरआवहाय मोनसे आलिमेस सुबुंफोरनो, दा बिसोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे दा बे फोसावबाय आरो प्रागज्यतिसफोरखौहाय कलिताफोरनिमोन, दा बेफोरबायदि फोसावनानै होबाय। थारैनो साननो गोनां बाथ्रा आरोखि नोंथांमोन, जे जोंनि बर'नि जारिमिनावहाय, जोंनि बर'नि जारिमिनावनो रोखा रोखा लिरनाय दंजोबो, नङा होमबा? दा बुंनांगोन, जोंनि बर'नि जारिमिना नंखायसोमोन नामा? नंखायसोमोन नामा जोंनि बर'नि जारिमिना? मोनसेबो जोंनि बर'नि जारिमिना सैथो नङामोन नामा? साननानै नायोबा नोंथांमोन, दैमालु जोहोलावखौ दिनै डिमासाफोरहा फालियो, गोबाव समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं। सेन्सुरि सिन्थाय बारलायलांबाय फालियै फालियै बिथांमोना। आरो जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोनखौबो डिमासाफोरा गावसिनिसो होननानै लायो। दा बियो दासिमबो क्लियार जायाखै नोंथांमोन। दासिमबो दान्थे बिदान्थे जों बिनि सायाव बुङोब्ला दान्थे बिदान्थेया सोमजिखांगोन नोंथांमोन, डिमासा हारिजों जोंनि बर' हारिजों। दा थारैनो जोंनि बे बिटिआरआवहाय बा जोंनि बड'लेण्डआवहाय गुबुन रायजोफोरनो जे कमथापुर, कच रायजो, प्रागज्यतिसपुर बेफोरखौ गासिबो होजोबनानै जोंनि बर'आ दा थाङै थुङै दा बिटिसिआवसो गोलैहैगोन आरोखि नोंथांमोन, बिटिसिआवसो गोलैहैसिगोन नोंथांमोन। थारैनो जोंनि बिर जोहोलाव, दा दैमालु जोहोलावखौ, सिखोना जोहोलाव, थारैनो बिथांमोना नंखायसोमोन नामा? जोंनि बर'आव रावबो जोहोलाव गैयामोन नामा? जोंनि बर'नि जारिमिना गासिबो सैथो नङा नामा? दा बे मोनसे साननो गोनां बाथ्रा आरोखि, जोंनि बर'नि जारिमिनाहाय सैथो नङा, जों बेखौ दा बुंनो हायो आरोखि। थारैनो जोंनि दा दैमालु जोहोलावखौबो जों जोंनि बर'नि आंगो, जोंनि बर'नि जोहोलावमोन होननानै जों बुंनानै लानो हाया। डिमासाफोरा बिनि हेंथा बाथ्रा बुंगोन, बायखोन्दा नेरसोनखौबो। दा जोंनि बड'लेण्डआवहाय, जोंनि हादोरावहाय, जोंनि रायजोआवहाय थारैनो जोंनि बर' हारियावहाय गावजों गाव नेरलायनाय, गावजों गाव सोंखारिलायनाया बारानिफ्राय बारासिन, नङा होमबा? सोरबा सासे सैथो बाथ्रा बुङोबा बेखौहाय माब्रैहाय गादबनो हागोन? गुबुन बाथ्राखौ लानानै बेजों सरजाबनानै बाथ्रा बुंनाय, सोरबा सैथो बाथ्रा बुङोब्ला राजखान्थिजों लोब्बा लानानै बाथ्रा बुंनाय, दा बेफोर जोंनि दा थासारि जागासिनो दं आरोखि। दा जाफुबाय थानाय थासारि, दा बियो ट्रेन्डिंआव जागासिनो दं नोंथांमोन। थारैनो साननो गोनां बाथ्रा आरोखि। जोंनि बर'नि जारिमिनाव रोखा रोखा दंजोबो जोंहा गासिबो। दे जोंहा गोदो मंगलिय तिब्बतनिफ्राय फैदोंमोन जोंनि बर'फोराहाय, बेवहाय सिगां बे रायजोआ जोंनिनो रायजोमोन। जोंनो सिगांग्रो आसामाव थागिबि जोंनो रायजो खुंदोंमोन। जे जोंहा गोदोनिफ्रायनो गावस्रा गावस्रि जाबोनायाव गासिबो जोंनि रायजोखौ जों खोमानानै लाजोबनांगौ जादों, नङा होमबा नोंथांमोन? दासिमबो जोंनि रायजोखौनो जों खोमानानै लानांगौ जानानै फैगोन आरोखि। दा उन समावहाय थासारिया बेफोरबायदि नुहुरो नोंथांमोन,
जोंनि जायगाखौनो दा मोनखानाय जायगाखौनो जोंबो खोमानानै लानांगोन नामा सानसे समावहाय सिख सिदुरखौ खोमानानै लानांगोन नामा दा बिनि फारसेबो थाङो दा गुबुन जाथिफोरनो बेफोरबायदि जोंनि जायगायावहाय रेस्ट्रिक्टेड हलिडे होनो हायोब्ला आरो गोबां जाथिफोर दङ नङा होमबा दा बिसोरबो बिनो हागौ बिसोरबो बुंगोन जोंनाबो जारिमिन दंमोन जोंनाबो हिस्ट'रि दंमोन दा बिनि फारसे मा राहा लागोन सानसे समाव नुनो हागौ बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबानि उनाव जों बेफोरखौ नुनो मोनजोबगोन आरोखि जोंनि जायगायावहाय दा गुबुन हारिफ्राहाय जोंनि बर'खौहाय जेबो सानला गिलाबो आरो जोंहा जारिमिनानो गैजाया होननानैसो मिथिखायो सोर सोरबा जारिमिनखौनो गैया बिसिना जेबो फालिनोबो रोङा नालाय जोंनि बर' हारियाहाय फालिनो रोङा मुंख्लं जोहोलावफोरखौ गोदोनि जारिमिन जोंनि बिर जोहोलावफोरखौ जों फालिबोनो रोङाखै दा बेसेबां मायथाइयाव उजिया बेसेबां सनाव उजिया जोंनाव बेबोथ' गैया दा गोदो समावथ' लिरगिरि गैयामोन दे लिरगिरि गैया दा सोरबा दस्रा लिरगिरिहाय गुबुन हारिनि लिरगिरिफ्रा लिरनानै गालांदों आरो जारिमिनावनो सैथो सैथो लिरनाय रोखा रोखा लिरनाय दंजोबो नङा होमबा दा बेफोरखौ जों साननानै नायोब्ला दा नैबे दानि थासारिजों दानि सिटुवेसन जे कलिताफोरनो ट्राइबजातिसफोरखौ होनाय आरो आलिमेसफोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय दा नोंथांमोन थारैनो दावराव देख्रेब बिथाङाहाय माखासे बेसेन गोसा खोथा बुंदों आरोखि नोंथांमोना नेगेटिभ नोजोरजों नायनो नाङा आं पइन्ट बाथ्राखौल' आं बेवहाय होगोन आरोखि बिराद बेसेन गोसा बाथ्रा बुंदों नेगेटिभजों नायनो नाङा भिडिअखौहाय बयबो जों निउट्रेलाव थानानै बर'नि जाहाथे खहा मावा जिखुनु सरखारानो जाया मानो गोरोन्थिखौ नुयोब्ला आसि थुनानै बुंखानांगौ आरो सैथोआ मा बेखौ बुंखानांगौ आरोखि सैथोखौ बुंखानांगौ जिखुनु सरखारानो फैया माथों आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया ना बे सरखारना फैबाय थायो ना गुबुन सरखार फैयो बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया सैथोआ मा बेखौसो आसि थुनानै बुंगोन आरोखि नोंथांमोन दा दावराव देख्रेब बिथाङा मा बाथ्रा बुंदोंमोन दा नोंथांमोना खोनासंदो खोनासंनानै कमेन्टआव फोरमायहर नोंथांमोन खोनासंग्रो बिथांनि बुंनायखौहाय दा जोंनि मेइन खारना जादों कमप्लेननि खारना बे जाबाय थांनाय 2024 जा डिसिसन लादों बे डिसि होननाय जाथि देसि जाथि बिटिसिआव खुनु देसि जाथि गैया बबेनिफ्राय प्रमद बर'आ देसि जाथि नागिरनानै लाबोखो बोरै मोनबोखो जों बुजिनो हाया खिन्थु देसि जाथि होननानै देसि जाथिनि नामाव मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे आलिमेसनि नामाव होनाय जादों दा आलिमेसआ बर' मानसि बे बर' मानसिनि थाखाय मालाय सोरबा देसि मानसिया बबे देसि जाथि बे रेस्ट्रिक्टेड हलिडे खालामनो बेनो होनाया बे जोंनि हिस्ट्रिखौ बिक्रि खालामनाय जादों हिस्ट्रिखौ नंखाय होननानै बर'नि हिस्ट्रिखौ माने मालायनो फाननाय जादों बेनिखायनो बे माने अबजेक्सनेबल बेखौ जों स्ट्रंलि अपज खालामो आरो हिस्ट्रिखौ जों जुदि लाखिनो रोङाबा जोंनि हिस्ट्रिखौ जों मालायसो होयोब्ला बर' जाथि गोमागोन जोंनि हिस्ट्रिया गोमागोन जाथि गोमागोन बेखायनो जों अपज खालामो ओमफ्राय 2 नम्बराव दङ मोनसे बे कलिताफोरनो 14 नम्बर सिरियाल कलिताफोरनो प्रागज्यतिष दिबस फालिनो थाखाय बिसोरनि टाइमाव रेस्ट्रिक्टेड हलिडे होनाय जादों बे जाबाय 22 डिसेम्बर 6 पुहा दा माने बेयाव बुंनाय जाबाय जे प्रागज्यतिषफोरा कलिताफोरनिसोमोन होननाय जाबाय आरो बिसोरनो कलिताफोरनो प्रागज्यतिषफोर माने दे खालामनो थाखाय रेस्ट्रिक्टेड दे हलिडे होनाय जाबाय दा ओंखायनो जोंखौ अपज खालामदों जे प्रागज्यतिषफोरा बर' रायजोमोन प्रागज्यतिषफोरखौ रावबो माने खुनु जाय बुरनजिबिद जाय माने बुरनजि फरायग्रा बिसोरबो जारिमिन लिरग्रा बिसोरबो खुनु मालायनि नामाखै रोखा रोखा लिरलांदों बे बर'निमोन लिरलांदों आरो गोदो गोदाय जों महाभारत जाय फरायदों महाभारतआव रोखा रोखा बुंदों रोखा रोखा लिरलांदों जे बे प्रागज्यतिष रायजोखौ म्लेच्छ देश म्लेच्छ टेरिटरि होननानै लिरलांदों दा गतिके दिनै बबे जायगानिफ्राय माने नैबे जोंनि मेचफोरनि रायजोखौ प्रागज्यतिष रायजो होनगो बे जिनिसखौ जोङो माने गनाय हाया जों बेखौ होखारनो हादों दा नैबेसे आरोबाव आं मोनसे माबा लिरनानै दोननाय जारिमिनगिरिफोर आं बेखौ बुंनो नागिरदों बे बुंदों These Bodo people were no doubt Dakirato and Mlesso spoken in the Mahabharata. The message of Assam still preserved traces of the barbarians name Mlesso applied to their forefather by the early Aryan coming into Pragyutisho होनदों रोखा रोखा बे जायफोरखौ बै समाव माने किरात म्लेच्छ होनदों बिसोरो बर'फोर होननानै नैबेयाव खेल बरा भाद्रा बुंनाय जादों आरो बे म्लेच्छ रायजोआव प्रागज्यतिषफोराव
जे भगदत्त मेस बिसोरनो माने रायजो खुंदों होननानै इमानसिं सामजां बेबो लिरलांदों गोबां हिस्ट्रियाव दङ दा गथे प्रागज्यतिष रायजोआ बर'निमोन बेखौ जेरै कलिता मोननो होननाया कलिताफोरनो बिसोरनिसो होननानै होनाया बे माने अननाय अगियाननि खामानि जादों बे आरो लोगोसे माने प्रागज्यतिषफोरनि गिबिसिन राजायानो माइरं दानबमोन माइरं राजा होननानै बुंनाय लेखायाव दङ गासिबो नैबे लेखायाव आं माने रोखा रोखा हिस्ट्रिफोरखौ गासिबो बुथुमनानै कम्पाइल खालामदों बेयाव सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बर' जाथिनि सोमोन्दै बेयाव आं कम्पाइल खालामदों दा माइरं राजाया फार्स्ट प्रागज्यतिष रायजोखौ सासन खालामदों बिनि सासन खालामनाय पिरियडखौ होनदों 1700 BC बेखौ होनदों 1700 BC माइरं राजा माने प्रागज्यतिष रायजोखौ खुंदों आरो बे प्रागज्यतिष रायजोनिनो जानाखि माइरं राजानि बंसफोर बे जाबाय हटकासुर गटकासुर सम्रासुर ओमफ्राय नैबे जोंहा नरकासुरमोन बिसोरो सासन खालामदों बेखौ बुंदों ओमफ्राय लोगोसे माने बे माइरं राजानि उनाव जानाखि नरकासुर रायजो खुंबाय बे नरकासुर रायजो खुंनायखौ बिनि रायजोखौ सानजा दिक्रायनिफ्राय सोनाबहा कर्तया दैसिम होनना बुंदों आरो साहा हिमालय हाजोनिफ्राय खोलाहा माने बंगपसागरसिम होनना बुंदों आरो बे माने माबाया नरकासुरनि रायजो खुंनाय एरियाखौ नरकासुरा माखासे एरियायाव पार्ट माने बाहागो खालामदों रायजो सासन खालामनो थाखाय बे जाहैबाय ओरै कर्तया दैनिफ्राय संकस दैसिम बे जाहैबाय कामपिट संकस दैसिम कर्तया दैनिफ्राय बेखौ कामपिट पर्सनाव दोनदों ओमफ्राय संकस दैनिफ्राय नैबे माबासिम मानास दैसिम बेखौ कामपिट रत्नपिट होनना बुंदों बेखौ रत्नपिट एरियायाव जोंनि एरिया रत्नपिटआव गोलैयो बे ओमफ्राय माने मानासनिफ्राय धनस्रि दैसिम बेखौ सुवर्णपिट होनना बुंदों मानासनिफ्राय धनस्रि दैया सुवर्णपिट आरो बिनिफ्राय हरै माबासिम धनस्रि दैनिफ्राय एखे दिख्राय दैसिम धनस्रिनिफ्राय दिख्राय दैसिम बेखौ सौमार फिट होनना बुंदों दा बे सौमार फिटआवनो जोंना बे माने बर' राजा कुन्दिलनि भीष्मक राजाया रायजो खुंदों आरो बे भीष्मक राजानि फिसाजो रुक्मिनिखौ श्री कृष्णआ दारखानिफ्राय फैनानै हाबा खालामदों रुक्मिनिया बर' फिसा बे रोखा रोखा हिस्ट्रिया नैबे सिङावनो फरायनो मोनो बेयाव जों लिरख'दों आरो लोगोसे माने बान राजानि फिसाजो उषा देबिखौबो आरोबाव माने श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्धआ फैनानै खावनानै लांफैदों दा बेनि थाखाय बे खाना दोनजादों माबायाव अग्निगड़आव दा अग्निगड़आव खाना दोनजानाय अग्निगड़आव जुद्ध जादों बेखौनो हरिहर दावहा जादों होननानै बुंदों दा गतिके बे प्रागज्यतिष रायजोनि जारिमिना जोंनि रावनिबो नङा कलिता होननाय खुनु जेबो गैया दा बे माने माबानिफ्राय नरकासुरनि बंस'नि उनाव बे बर्मन बंस'फोर रायजो खुंदों बे बर्मन बंस'फ्रा बासुर बर्मन लास्ट राजा 7th सेन्चुरिसिम रायजो खुंदों बासुर बर्मना 7th सेन्चुरि बर्मन बंस' दा 7th सेन्चुरि रायजो खुंनायनि गेजेराव बे बर्मनाबो बर'मोन ना बर'फोर गासिबो बर'फोर होनखाजोबनाय बासुर बर्मनिया बिनि गुदि बंस'आ भगदत्त ओमफ्राय नरकासुर बिसोरखौ बर' बंस' मेस बंस' ओंखारनाय दा गथे बर' बंस'आ हागोन आरो बेखौ मेस बंस' ओंखारनाय बर' बंस' आरो बे बर्मन बंस'निनो बल' बर्मननि फिसाजो अमृता प्रभा बर्मनखौ जम्मु काश्मीराव हाबा खालामहैदों मेघबाहना बेखौ हिस्ट्रियाव लिरदों दा नैबे मोनसे आं फरायना होनि आरो बेखौ बर' सिख्ला होनना बुंदों बे मेघबाहना हाबा खालामनाय अमृता प्रभा बर्मनखौ बर' सिख्ला होननानै बयबो लिरदों हिस्ट्रियाव दा नैबेयाव लिरदों दा कामरुपा हेड कालचारेल कन्टेक्ट उइथ काश्मीर एज आर्लि एज दा 5th century AD further this matrimonial relation between Kamrupa and Kashmir, the two frontier states of the east and the northwest respectively, is very significant in the political and cultural history of India. बे cultural relation आरो माने माबा language relation बे रिलेसनजों कामरुपजों माने राजकुमारी अमृता ब्रह्मखौ हाबा खालामहैदों बेखौ रोखा रोखा बे हिस्ट्रियाव लिरदों दा गथे जोंनि जारिमिन बियो ओमफ्राय बे बर्मन बंस' जोबनायनि उनाव म्लेच्छ बंस' फैदों म्लेच्छ बंस'आ 7th सेन्चुरिनिफ्राय आराम्भ खालामनानै 9th सेन्चुरिसिम रायजो खुंदों सालस्तम्भ बंस' आरो बे सालस्तम्भ बंस'निनो माने श्री हर्षदेबनि फिसाजो रायजोमुथिया नेपालाव हाबा जाहैदों श्री हर्षदेबनि फिसाजो रायजोमुथिया जयदेबजों हाबा जादों नेपालनि राजकुमार जयदेबजों हाबा जादों आरो जेब्ला नेपालाव हाबा जायो माने माबाया रायजोमुथिया नेपालाव पशुपति मन्दिरखौ लुदों बेनो लुदों पशुपति मन्दिरखौ
ओमफ्राय जेब्ला पशु मन्दिर लुयो बे मन्दिराव अन्थाइ थाबाव लिरनानै दोन रायजो मोनसेगावनो जे आङो भगदत्त बंश भगदत्त खुलजा मेज बंशनि आं होननानै गाव लिरदों बे हिस्ट्रियाव मेरला केरे बयबो मिथियो बेखौ दा गथे जोंनि जारिमिन बे गासिबो आरो बे नैबे म्लेच्छ डाइनास्टि शालस्तमनि उनाव 9 सेन्चुरि जोबनायनि उनाव नै जोंना बे पाल बंश फैबाय पाल फैब्ला बे पृथु फैबाय पृथु राजा बे राजा पृथुनि समावनो बक्सार खिलजिया फैदों कामरुपाव जेब्ला बक्सार खिलजिया फैयो कामरुपाव अब्ला आलिमेसखौ प्रथम बे रंफोर जायगायाव लोगो मोनदों अब्ला आलिमेसआ माने बक्सार खिलजि फर्सनि खाथियाव सैन्यफोरनि खाथियाव बे गावखौ साबमिट खालामो बक्सार खिलजिया 10,000 सैन्य लाना फैदों 10,000 माने गराय लाना फैदों बे गाव साबमिट जायो बक्सार खिलजि खाथियाव आलिमेसआ ओमफ्राय बे इस्लाम धर्म लायो बे इस्लाम धर्म लानायनिफ्रायनो बिनि नामा आलि जायो खिन्थु बिनि टाइटेला मेसआनो थायो आलि मेस बेखौ बुंनो हायो जों दा गथे बे हिस्ट्रिया जोंनि आलि मेसनि हिस्ट्रिया जोंनि रावनिबो नङा आरो जेब्ला बेयाव कामरुपाव जेब्ला बक्सार खिलजिया हाबफैयो बे समाव मिना सिराजुद्दिना लिरदों आरो मिना सिराजुद्दिना जेखौ लिरदों बियो बै आलि मेसजों बक्सार खिलजिजों फैफानाय सैन्यफोरनावनो सोङै लिरदों बे माबाया मिना सिराजुद्दिना बे लिरदों बे लिरनाय समाव बे बुंदों जे कामरुपाव जेब्ला बक्सार खिलजिया हाबफैयो बे समाव मोनथाम जाथिखौ लोगो मोनदों होनना बुंदों मोनथाम जाथि आरो बे मोनथाम जाथिया कच मेस थारु होनदों आरोखि बे मोनथाम जाथिल' ओमफ्राय बे जाथिफ्रा गासिबो साइबेरियाव गाव जेखौ लोगो मोनदों हरजोंहाय साइबेरिया गावबो तुर्कनिफ्राय फैनाय तुर्की बेनिफ्राय फैनाय बेबो बक्सार खिलजिया दा बे साइबेरियाव लोगो मोननाय मानसिखौनो कामरुपाव लोगो मोनफैदों होनना बुंदों थारमाने जों बर'फ्रा साइबेरियावबो दङ आरोखि साइबेरियाव दं बेनो प्रमान जादों आरोखि साइबेरियावबो दङ आरो बे जायगायाव जोङो फैनाया 1206आव जा लोगो मोनफैदों दा खिन्थु बेयावसो फैदों बे नङा बे बोसोरनि सिगां हाजार बोसोर सिगां 1700 बोसोर सिगां बिसि दंमोन माबाया जोंहा मा होनो माइरं राजा रायजो खुंदोंमोन बे रोखा दा गथे बेयाव खुनु सोरबा देसि जाथि खोमा जाथि बे गैया दा बेयाव प्रमद बर'आ बोरैहाय बे देसि जाथिनि नामाव माने माबा होदों रेस्ट्रिक्टेड हलिदों बेखौ जों मुगैयो बेनाव मेलेम गैला नामा बेहा मेलेमा मा थांखोमोन नालाय जारिमिननि जेबो नलेज गैयाब्ला बे जानला मोनला डिसिसन लानो हाबि गियानि मानसि बेहा रावबो गैला नामा एथ' खाथियाव मानसि बिराद दङ गोरों मानसि दङ सोरबा प्रफेसार दं सोरबा माने लेखा गोरों मानसि दङ दिनै बिसोरनो जेरै रावबो मेलेम होग्रा खोन्थाना होग्रा बुंना होग्रा रावबो गैला नामा बहा थांजोबखो दिनै जोंनि जारिमिनखौ जुदि मालायनिसो होनना बुङोब्ला जोंहा अस्तित्व गैया जायोब्ला दिनै बर' जाथिया जिबन थालाब्ला अब्ला जोंहा आलाय सिलाय जागोन गाबोन कलिताफ्रा बे जायगाया जोंनिसो नैबे बिटिसिआबो हाया जोंनिसो कलिताफोरसो रायजोमोन बे होनना बुंब्ला जों मा बुंनो जोंखौ बिसोर होखारगोन ओरैनो दाबो बुंगासिनो दं सोर जोंखौ बुंबाय थायो जे बर'फ्रा तिबेटनिफ्राय होखारजानानै फैनाय अबा दिमानिफ्राय होखारजानानै फैनाय होनबाय थायो दा गथे दिनै जोंनि लेखा गोरोंफ्रा प्रमद बर'नो गियान होनो बहा दं फालाय बहा थैना थाजोबखो आरो बे सेन्सिटिभ खोथा बियो सेन्सिटिभ मोदोमाव नांथावथाव बिखायाव नांथावथाव खोथा दिनै नोङो बे एथ' हाजार मानसि थैनायनि उनाव गोबां मानसि जिउ दाननायनि उनाव नैबे बिटिसि न'खौ लुबाय बे बिटिसि न'खौ लुनानै बे बिटिसि सिङाव नोङो रायजो बिग्रा मानसिफोर थैनायनि बे बिटिसि सिङाव प्रमद बर'आ हाबनानै दिनै बर'फ्रा रायजो गैयामोन प्रागज्यतिक रायजोआ बर' नङामोनब्ला बेखौ सैजो खालामनायसाय गावनि जाथिखौ दोनखोमानानै गावनि जाथिनि फरिचयखौ दोनखोमानानै नोङो माने बर'नि नङामोन प्रागज्यतिकफोर होनब्ला बर'नि अस्तित्व गैला जोब्बायना बेखायनो जों मुगैयो बेखौ इमिडियेट उथायनो लानांगौ आरो 7 दिननि गेजेराव जुदि उथायनो लायाब्ला जों आन्दलन खालामगोन आरोबाव गोख्रों आन्दलन खालामगोन बर'फ्रा जोङो बे जायगायाव माला फैया बर' जाथिया बे जारिमिना लाख बोसोरनि बाथ्रा साइबेरियाव थानाय बाथ्रा साइबेरियाव लाख बोसोरसिम बर'फ्रा दंमोन होननानै लिरदों नैबे लेखायाव दं नै एसे फरायसै नामा बेयाव बुंदों नै बर' कलर करफ्रा आइसे कर मानु हेই গুৰি বিচাৰিবলৈ গ'লে বহুত ভিতৰ কথা ক'ব আহিব পৰে পূৰ্বতে তেওঁলোকে মংগোলীয়া দেশৰ কোনোবা অঞ্চলৰ মানুহৰ দৰে লাগে মংগোলীয়া देशनि अबेबा जायगायाव दंमोन आरो गोबां हिस्ट्रियाना बुंदों बर'फ्रा साइबेरियाव दंमोन होनना बुंदों साइबेरियाव दा नैबेयाव लिरनाया बुंदों किसुमान मथे তেওঁলোক सिब्राय बा सिबर बंशधर बर'फ्रा सिब्राय बा माने शिबनि दं बंशधर ओरैनो लिरदों हे তেওঁলোক सिब्रायारि बा सिब्रायनि हारि बा गत्र बा गस्थि बा बंश अथवा शिबारि शिबर बंश शिब्रायर अर्थ बर'সকলৰ आदिम पुरुष बा आदिम देवता बाथौ बोराइ सिब्राया साइबेरिया बिदि होनना बुंदों साइबेरिया बिनिफ्राय जानाय दा गथिखे जों बर'फ्रा खुन माने हाजार लाख बोसोर सिगां बे जायगायाव दंहैयोमोन साइबेरियाव दंखायोमोन जारिमिनाव दंखायो दा दिनै बे प्रमदआ बेफोर जारिमिनखौ मिथिया
माने कलिताफोरनि रायजो होनना बुङोब्ला जों बेखौ मुगैयो जों बेखौ धिक्कारायो रायजोफोर जों बेखौ मुगैयो आरो बर' रायजोफ्रा जों खावलायो बर'फोर जोंनि जारिमिनखौ जों लाखिनो रोङाब्ला जाहाथे जोबगोन जारिमिन गैयाबा जेबो थाया जाथिया जारिमिनखौ जों लाखिनांगोन आरो जोंनि गावनि जारिमिनखौ लाखिनो थाखाय जोङो फैगौ जुदि दिनफ्राव बे जानायखौ अर्डार होबाय कलिताफोरनो माने प्राइभेटफोरनि माबाखौ होबाय कलिताफोरनो बेखौ जों उथायनानै जुदि लायाब्ला जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन खालामगोन आरो बयबो रायजो राजा जोंखौ सापर्ट नांगौ मदद खालामनांगौ आं बयखौबो खावलायहरो